खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो मोनसे मोजां खौरां एबा नटिफिकेसननि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय जोङो कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामिनेसन 2021 एबा सुंद'यै जों जायखौ मोनथियो SSC नङा होमबा स्टाफ सेलेक्शन कमिशन बर्ड बेनिफ्राय जोंना CGL नि मोनसे जोंना गोदान नटिफिकेसन ओंखारनानै फैलायबाय 2021 आरो 2022 नि थाखाय। अब्ला नोंथांमोना जायफ्रा SSC नि जब मावनो साननानै दंमोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन आरोखि। बेना क्वालिफिकेसना जोंना मा जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन। क्वालिफिकेसना जोंना मा जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन। अब्ला जोङो बे पस्टनि डिटेलखौ जोङो फारि फारि बे भिडिअ नायलांसै। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो मोनसे मोजां खौरां एबा नटिफिकेसननि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय जोङो कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामिनेसन 2021 एबा सुंद'यै जों जायखौ मोनथियो SSC नङा होमबा स्टाफ सेलेक्शन कमिशन बर्ड बेनिफ्राय जोंना CGL नि मोनसे जोंना गोदान नटिफिकेसन ओंखारनानै फैलायबाय 2021 आरो 2022 नि थाखाय। अब्ला नोंथांमोना जायफ्रा SSC नि जब मावनो साननानै दंमोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन आरोखि। बेना क्वालिफिकेसना जोंना मा जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन। क्वालिफिकेसना जोंना मा जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन। अब्ला जोङो बे पस्टनि डिटेलखौ जोङो फारि फारि बे भिडिअ नायलांसै। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। बेयाव नै डेट 23/12/2021 जोंना एप्लाइ डेटआ 23 डिसेम्बरनिफ्राय जोंना स्टार्ट जाबाय। अब्ला जों बेखौ फारि फारि नायलांसै। बेयाव नै नटिस दङ कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामिनेसननि बे नटिस बेयाव जोंहा नायदो अनलाइन एप्लिकेसन स्टार्ट डेटआ जोंना मा 23 जोंना 23 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै जोंना अबेसिम जागोन 23 जानुवारि 2020 सिम आरो माने 23 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै जोंना लास्ट डेटआ जाहैगोन 23 जानुवारि एबा जानुवारि 23 बेबायदि। ओमफ्राय अनलाइन एप्लिकेसन रिसिभ डेट बेबो एखेयानो लास्ट डेटआ 23 जानुवारि ओमफ्राय पेमेन्ट खालामनायना 25 जानुवारि लास्ट डेट ओमफ्राय अफलाइन सालान दाननायना 26 जानुवारि जोंनाथ' बेफोरखौ जेबो नांखाया जोंनाथ' ST नाथ' फ्रि जाखायो फ्रिया आरो बेयाव दङ नै बेफोरखौ जोंना नांला। ओमफ्राय जायफ्रा उइन्ड' बेफोरनि थाखाय नै 28 जानुवारि टु 1 फेब्रुवारिसिम आरोखि बे एप्लाइ स्टार्ट खालामनाया एबा कारेक्सन खालामनाया। ओमफ्राय जोंना मेनाव पइन्टआव फैदो एग्जामिनेसन टायार 1 एग्जामिनेसना जोंना जागोन शेड्युल अफ कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन टायार 1 बेयो एप्रिल 2022 नि एप्रिलाव जागोन आरोखि। होमबा जोंहा प्रिपारेसन खालामनो थाखाय गोलाव सम दङ बेयावनो जोङो प्रिपारेसन खालामनो हागोन। बिनि उनावहाय टायार 2 एग्जामिनेसन एन्ड टायार 3 डिसक्रिपसन एग्जामिनेसनखौ जोंहा एप्रिलनि उनावहाय जोङो मोनगोन। बे टु बि नटिफाइड लेटार होननानै दोनदों बेयाव बेखौ डेटखौ मेनसन खालामाखै बेखौ जोङो उनावहाय मोनगोन आरोखि। जास्ट जों दा बे 23 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै जोङो जानुवारि 23 सिमनि गेजेराव एप्लाइ खालामखांनानै जोङो मा प्रिपारेसन खालामनो मोनगोन। प्रिपारेसन खालामना जोङो एप्रिलाव एग्जामखौ होनांगोन। अब्ला दानिया फैदो जोङो पस्टखौ नायलांसै मा मा पस्ट दङ। अब्ला दा जोङो पस्टआव फैबाय बेयाव पस्टआ गोबां पस्ट दं आं माखासे गासैखौबो बुंजोबनो हायाबाबो आं माखासे पस्टनि नामखौ बुंनोसै। बेयाव नै 1 नाम्बार पस्टआव दङ जोंहा एसिस्टेन्ट अडिट अफिसार एसिस्टेन्ट अडिट अफिसार बेनिया डिपार्टमेन्टनि नामाबो होनाय दंखायो इण्डियान अडिट एकाउन्टेन्ट डिपार्टमेन्ट। ओमफ्राय बे क्लासिफिकेसन अफ पस्टआ बेयो ग्रुप बि नि जाहैगोन। ओमफ्राय एज लिमिटआ बेयाव 18 निफ्राय 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो आरोखि। आरो जोंनाथ' ST ना 5 इयार रिलेक्सन मोनबावगोनसो जोंना 5 माने 35 सिम 35 इयार्ससिम जोङो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हायो। बिदिनो दङ 2 नाम्बाराव एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार बेनाबो ग्रुप बि आनो जायो क्लासिफिकेसन बेयावबो नै एजआ जोंना 18 निफ्राय 30 इयार्ससिम जोङो एप्लाइ खालामनो हायो। बिदिनो दङ ग्रुप 3 नाम्बाराव दं एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार
आरो एसिस्टेन्ट सेक्सन अफिसारानो मोननो एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार बिदिनो गोबां डिपार्टमेन्ट वाइज गोबां जोंना पस्ट दङ नोंथांमोना बेखौ नटिफिकेसनाव नायनानै लादो ओमफ्राय नोंथाङा बबे मोनसे पस्टआव एप्लाइ खालामनो गोसो बेयाव खालामबानो जाबाय दाना जोङो बिदिनो नायलांबावसै फारि फारि गोबां पस्ट दं नोंथांमोना नायनानै लादो बेखौ आं डिसक्रिपसनाव अफिसियेल लिंकखौ होगोन नोंथांमोना अफिसियेल लिंकआव थांनानै पस्टखौ मोनफा मोनफा नायनानै लाबानो जाबाय आरो 36टा पस्ट दङ बेयाव नै 36टा टटेल 36टा पस्ट आरो नैबेयाव एज लिमिटखौबो नोंथांमोना मोनथिखाबाय नै पस्ट लायै पस्ट बबेबा पस्टआव दङ 18निफ्राय 27 इयार्ससिम आरो बबेबा पस्टआव दङ 20निफ्राय 30 इयार्ससिम आरो गुबुन पस्टआव दं 18निफ्राय 30 18निफ्राय 32 बिदिनो पस्ट लायै पस्ट दङ आरोखि नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोजाङै गोसो होनानै फरायनानै एप्लाइ खालामनो हागोन दानिया फैबाय जोङो मा स्किम्स अफ दा एग्जामिनेसन जोंना एग्जामिनेसना गासै मोनब्रै टायार जागोन एक नाम्बार टायार एबा टायार उनाव जोंना कम्पिउटार बेस एग्जामिनेसन जायो बेयो एप्रिलाव जागोन बिनि उनावहाय जोंहा टायार 2 दङ टायार 1खौ पास जायोबा जुदि टायार 2खौ होनांगोन बेबो कम्पिउटार बेस एग्जामिनेसन जागोन बिनि उनावहाय बेखौबो क्लियार जायोब्ला जोङो टायार 3 आव जोङो पेन एन्ड पेपार मड एबा डिसक्रिपसन पेपार लिरनांगोन जेरै माखासे एप्लिकेसनफोर लिरनाय एसेफोर लिरनाय बायदि बायदि जागोन आरोखि आरो बेखौबो जुदि क्लियार खालामोब्ला नोंथाङा टायार 4 आव जोंना कम्पिउटार एबा प्रफिसियेन्सि टेस्ट डाटा एन्ट्रि स्किल टेस्ट बेफोर जागोन आरोखि जुदि बेयावबो क्लियार खालामनो हाबा नोंथाङा सानखादो नोंथाङा जब मोनगोन बे दानो जों माखासे सिलेबासनि सायावबो सावरायनो फैदो ना फैबाय जोङो टायार 1 एन्ड टायार 2 एग्जामिनेसननि थाखाय जोंना सिलेबासा मा जायो नै साबजेक्टफ्रा जोंना एक नाम्बार टायार 1 नि थाखाय साबजेक्टआ थागोन जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेयो टटेल 25 कुइसन थागोन टटेल बेयाव 50 मार्क ओमफ्राय जेनेरेल एवारनेस थागोन जेनेरेल एवारनेसआबो 25टा कुइसन थागोन बेयावबो जोङो 50 मार्क मोनगोन बेनि उनाव क्वान्टिटेटिभ एटिट्युड बेयावबो 25टा कुइसन गासै 50 मार्क ओमफ्राय फैगोन मोनसेया इंलिश कम्प्रिहेनसन बेयाव 25टा कुइसन 50 बेबायदि आरोखि गासै जोंना 200 मार्कनि जागोन बेयो 200 मार्कनि एग्जाम नोंथांमोना बेखौ दानिफ्रायनो प्रिपेरेसन खालामखादो ओमफ्राय जोङो पेपार 2 आवबो दङ नै कन्टेन्टिभ एबिलिटि बे पेपार 1 नि जाहैबाय बे 200टा ओमफ्राय बिनि उनाव पेपार 2 आवबो इंलिश लेंगुवेज एन्ड कम्प्रिहेनसन थागोन स्टेटिस्टिक्स थागोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय जेनेरेल स्टाडिस थागोन गासै बेयावबो 2 मार्क बेखौ क्लियार खालामखांनायनि उनावहाय जोंना टायार 3 फैगोन टायार 3 आव जोंना डिसक्रिपसन मड बियो बेयाव पेन एन्ड पेपार मडनि जागोन जोंहा डिसक्रिपसन पेपार इन इंलिश नङाबा हिन्दीयाव लिरनांगोन जोङो राइटिं अफ मा लिरनाय फैनो हागौ नै एसे नङाबा प्रेसेस लेटार एप्लिकेसन बायदि बायदि फैगोन बे मेक्सिमाम 100 मार्क 1 घन्टानि थाखाय आरोखि बे टायार 3 बेखौबो जों कमप्लिट खालामनांगोन बेनि उनावहाय जोंना टायार 4 फैगोन टायार 4 आव जोंहा स्किल टेस्ट जायो स्किल टेस्टआ जाहैबाय जोंना मा जागोन बेयो कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्ट एबा डाटा एन्ट्रि स्पिड टेस्ट जागोन आरोखि बेनि उनावहाय जोंना मेरिट लिस्ट ओंखारनानै जोङो पास जायोबा जब मोनबाय बे नोंथांमोना बेखौ नायदो ओमफ्राय सिलेबासनि सिङाव फारि फारि हाबनानै नायबा जोंहा बेयाव मा फरायनांगौ बेहाय नै सिलेबासा दंखाजोबो नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसननिफ्राय नायनानै लानानै प्रिपेरेसन खालामबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै गोजोनथों